আপনি কি তাই এক ছাড়া বসে কথাটা ক্লিয়ার করে যান আপনি কোন কাম করবেন আপনারা কি এটা হইছে কথাটা ক্লিয়ার করে যান দুবার কি হইছে আমি উঠুন কি করবে रेशननि बेलायाव जाबायदि बेले बेजे नुजादों बे बुस्थुखौ जों बहुत दुखु मोनदों आरो नोंथांमोना दा जोंखौ बेबायदि मिडियानि गेजेरजों बेखौ दिन्थिनो थाखाय जों नोंथांमोनखौ मोनथाम मिडिया फैदों नोंथांमोनखौ हामबाय होनदों जोंना बेयाव सिगाङाव बिथां इन्जिनियार दैमारि बिथांनि लाइसेन्सआ अकेमोन दायो फैनानै जों नुबाय बेयाव अफलाइनावसो बे होमाव होदोंमोन लाइसेन्सखौ किन्तु दायो बे अनलाइनाव जायाखिसै बेबायदि बुंदों खारनखि जों बे समावबो जों माइरंखौ मोनजाबोबाय थादों आरो जिखुनु सिनियानो जा जिखुनु रेशन साप्लाइ जों मोनजाबोबाय थादोंमोन किन्तु दा गेजेर ससेयाव नैबे आधार कार्ड बेनिफ्राय रेशन कार्ड बेजों लिंक खालामनाय बे बुस्थुखौ फिंगार प्रिन्टखौ जों गासैबो होजोब्बाय किन्तु गेजेर ससेयाव बाखि बेसां 42टा जाहा इसु जादोंमोन बाखि 19टा जाहा फैयासै सोर एजेन्टआव सोनारखौ जों मोनथियासै दायो जोंनो माने जाहा एम सार बिथाङा माने अननानै जोंनि बे दावदै गामिनि बे भेजालफोरखौ गरिब गुन्द्राफोरखौ नायनानै जाहाथे बे साप्लाइनिसिम एसे बुंना हरो जों बेखौनो मिजिं थिदों रायजोफ्रा आंनिफ्राय बेखौनो आं बुङो गोलैनो गोनां जाबाय नोंथाङा मा बुंनो सानो परिस्थितियाव गोग्लैदोंबाथाय नै दुखु खस्थ'आवनो गोग्लैनानै दङ नै गामिनि रायजो राजाफोरा नै दायो माइरं मोननांगौ मोनजायाखै गोरिब गुन्द्राफोर दोङो मोनजायाखै दा जिबायदि माइरंखौ मोननांगौ बिदि जोङो मोननो हायाखै अफलाइनाव जिबायदि माइरं मोनजायोमोन दा अनलाइन जानाय लोगो लोगोनो बेसांखिनिया बन्द' जानानै दोङो बिनिखायनो आङो सरकारनि जेसांखिनि अफिसारफोर दोङो अफिसारफोरा थाबैनो मावना होनांगौ रायजो राजाया जिबायदि माइरं सिगाङाव मोनजायोमोन दाबो बिदिनो मोनजानांगौ होननानै आं सानो दा नोंथांमोनखौ अफलाइन अनलाइननि खोथा फोरमायनानै रेशनखौहाय बन्द' खालामबाय जादों स' बिथांमोना अफिसारमोना गोदो जेब्ला अफलाइन बबेनि माइरंखौ हरनो हादोंमोन नोंथांमोननो बिथांमोनाथ' माइरंखौ समबाइनिफ्रायनो हरदों आम्बागाव समबाइनि आन्दाराव जोङो मोनगासिनोमोन दा अनलाइननि गेजेरजों जोङो माइरंखौ मोननो हायाखिसै बे डिफारेन्सआ मा जागोन अफलाइन अनलाइन मानो होनबा रायजो राजाफोर बिसोर गासिबो मोननांगौखौ मोनखानांगौ दा नोंथांमोनखौ अनलाइन जादों होननानै नोंथांमोननो दा माइरं होआखै मा बुङो अफलाइन आरो अनलाइननि फारागथिखौथ' आं मा बुंनो जेनेका मोनदों जेनेकानो मोननांगौमोन मा अफलाइन अनलाइन दं बेथ' बिदोंलाय मा खोथा अफलाइनाव मोनदोंबाला नै अनलाइन जानाय लोगो लोगो अनलाइनावबो मोननांगौमोन दा बिथांमोना अनलाइन जानायखाय नोंनो माइरंखौ होनो हाया दा आं सोंफैदों आंनो नैबे जि लाइसेन्सखौ होदों फ्रड लाइसेन्स होननानै आङो दायो सोंगासिनो बिसोरनियाव दा बिसोरो बुंदों बै अफलाइनावबाला होनो हागौमोन नैबे लाइसेन्स दं माइरं खिन्थु नैबे अनलाइनावबाला नैबे माइरंखौ होनो हायानो बे कार्डखौ नोंथांनो सोर इसु खालामनाय बेयावथ' जोंनि साप्लाइ अफिसारानो इसु खालामनानै होदों जोंथ' हेड अफ दा डिपार्टमेन्ट 2017आवनो होनाय जादों बे लाइसेन्सखौ खिन्थु दायो नैबे लाइसेन्सआ खामानि होआ होननानै बुंदों दा नोंथाङा फोरोंगिरि रावजों मा फोरमायनो सानो बेनि बेलायाव नोंथांनि सासे फ्रड लाइसेन्स होना होबाय आंथ' बेखौनो बुंनो लुगैयो जे आंनो मानो बिदि फ्रड लाइसेन्स होनांगौ साफा साफा तदन्त लानांगौ मानो बिदि होनांगौ मानो इलिगेल खालामनांगौ इलिगेलसो खालामनाय जादों बियो फ्रड लाइसेन्स होनाय जादों बियो मोजां जायाखै बे बुस्थुआ मानो फ्रड लाइसेन्स होदों हमनांगौ दायो गभर्नमेन्टआ बिटिआरनि फुड साप्लाइनि इएम बिथांखौ नोंथाङा मा बुंनो सानो आं बिथां इएमनिसिम बेखौनो आं खावलायो जे जोंहा जिबायदि समस्या जाना दोङो नैबे समस्याखौ नुनानै बिथाङा बे जि समस्याखौ फोजोबनो नाजानांगौ अफिसारफोरखौ खावलायनांगौ जे जेसांखिनि बेयाव केलेंकारि जागासिनो नैबे केलेंकारिखौ थाबैनो एक्सन लानांगौ दा बे समाव नोंथांमोना बेबायदिनो खालामजाबाय थायोबा नोंथांमोना निस्सय सिरि थागोन ना नोंथांमोना बिनि थाखाय गिदिर सारगोन जोंथ' जिबायदि जोंखौ हेरेसमेन्ट होगासिनो रायजो राजाया खननै जाबाय नैबे अफिसाव फैनाया बेयाव फैगासिनो आरो जेब्लानिकि जायागौमानि जोङो फैबायानो थागोन लोगोसे सोमावसारनो गोनांबाला जोङो बिनि थाखायनो सोमावसारगोन